गिबियावनो रादाब बुथुमगिरि नोंथांमोननिसिम आंनि अननाय सिबिनाय खुलुमनायखौ बावहरग्रोबाय। दा जोङो नोंथांमोननि गेजेरजों जों किसु भाइरेल जानाय निउज मिडियानि गेजेरजों भाइरेल जानाय किसु बिबुंथि लाखिनो सानदों। जोंहा दङ बेवहाय अदला प्राइमारि कमिटिनि माखासे प्रेसिडेन्ट बिथांमोन आरो लोगोसे आमजुलि प्राइमारिनि बोसोनगिरि बिथांमोन दङ। जों खौसेयै अदला आरो आमजुलि ज' जानानै जों निउज मिडियानि गेजेरजों जि गोसारनाय थांनाय बारनि जिखुनु निउज मिडियायाव गोसारनाय भाइरेल जानाय गांसो गोरलैनि खोथा बा गांसो गोरानि खोथा बेखौ जोङो जा बुद्धिजीबि बिथांमोन दङ, मेलेमजिबि बिथांमोन दङ, जों निउज मिडियानि गेजेरजों जिखिनि भाइरेल जानाय डिप्युटि चिफनि सारनि सायाव बेखौ जोङो नोंथांमोननि मिडियानि गेजेरजों बुंहरनो सानदों। दायो आं जोंनिफ्राय जोंनि प्राइमारिनिनो बोसोनगिरि बिथां आं गिलसन मोसाहारि बिथांखौ आं बुंनो खावलायदों। मिडियानि गेजेरजों आं जे फंनैसो खुरा बुंनो ओंखारदों बुंनो नांगौ जादों बेखौ आरो जों जिथु भाइरेल जादों बिनि किसुमान उत्तरखौ जों होनांगोन जे जोंहा गोबिन्द सार बिथांखौ जायगा जायगा जोंहा रियन दैमारिया बुंथिलाबायदों गामियाव हाबनो हायाखै, फिसा फिसा गामियाव हाबनो हायाखै, दैसारहैनो हायाखै, बे असभ्य मिसा खौरां आरो बे माने बुंनो बे बाथ्राखौ समाया। मानो होनना बुङोब्ला दिनै गोबिन्द बसुमतारिया गामि गांखन फित्रा फित्रा हाबनो हादों, मानो होनबा खामानि मावनानै देखायनो हादों। बे 20 बोसोर जितु जोंहा रिहन दैमारिया थाइजौ गोखै फानदोंमोन, बे थाइजौ गोखै आरो बे बोसोराव फाननो हालिया रायजो राजा मिथिबाय आरो मिथिनानै दि गोबिन्दनि जितु खामानिफोरखौ नुनानै जोंनि रायजो राजाफ्रा बिभिन्न जाति जनगोष्ठीफ्रा दले दले फैनानै इउपिपिएलआव जयेन जाफैबाय। बेवहाय जोंनि इउपिपिएलआ भैरबकुन्द समस्थियाव गोबिन्द बसुमतारी थांनाया खाटां बेखौ रोखा जों मिथिखाबाय। आरो बुंदों रिहन दैमारिया जे गावगानि जितु फिसाज्लानि खुरां जे खैथामान खुरां ओंखारदोंमोन किसुमान जलफोरनो फैसा होनानै माने जलफ्रा जौ लोंनायफ्रा फैसा खुरां रिहननि फिसाज्लाया हयथ' खोब गोरों गोरा जानो हागौ, हिखित मानसि जानो हागौ, बे लोङाबो जानो हागौ, जों फोथायो। आरो रिहना बुंदों जे आंनि फिसाज्लाया गोबां गोरों मानसि, खिन्थु रिहननि बायदि फरायनाया जोंनि खाथि खाथियावबो जन्म जाबाय। आंनि न'खराव सासे डक्टरेट दङ, दायो माने कलेजाव लेक्सारार मावबाय थादों। खिन्थु बेखौ बुंनो थाङोब्ला रिहननि फिसाज्लायाथ' फरायनाया जोंनि उत्तर ओनसोलाव गैया होनना बुंनो हाया, खिन्थु रिहननि फिसाज्ला आंनि फिसाज्लाया गोबां गोरों होनना बुंनायखौ आं माने अति दुर्भाग्यजनकसो मोनदों। खारन गोरोआ दायो बर'फ्रा ओंखारबाय आरो ओंखारनायखायनो दिनै जोंनि जिथु राजनिक पावार बे पावारखौ बाहायनानै जोंफोरदि बिभिन्न जाति जनखौ जों सामलायनो हादों आरो बेखौ जों रोखा मिथिगौ जोंनि बर'नाव। बेनिखायनो जे रिहना जेसेबांनो मिसा खौरां बुंबाबो जों बिनि खुरांखौ लाया, बिथाङा थांलिया, बेनिखायनो बिथाङा जना थानांसिगौ। आरो आं बेखौ बुंनो लुबैदों जाय मानसिया 20 बोसोर थाइजौ गोथै फाननानै रायजो राजानिफ्राय माने 20 बोसोर एमएलए जानो हाबाय, नोंथाङा बुंजोरा दलद जदो। मानो होनब्ला नोंथाङा मोनसे मान सनमान होनो गोनां जे गोबिन्द बसुमतारिया दिनै गावगायनि साकरिखौ गारनानै जोंनि बर' जातिनि थाखाय 35 बोसोर हाग्रायाव थानानै जे आन्दलन खालामबाय, जे संग्राम खालामबाय, बे संग्रामनि थाखाय दि गोबिन्द बसुमतारिखौ माने रिहन बसुमतारिया बिनो कन्टेस्ट खालामनो प्रयजन गैलामोन, माने समायामोन दि गोबिन्द बसुमतारिखौ रिहन दैमारिया मान सनमान होनानै बिथाङा दिनै बे इलेक्सननिफ्राय गोजानाव थानांगौमोन। बेनिखायनो रायजो राजाया मिथिगौ। मानो होनब्ला दुलाराय बर' फरायसा खौसे आफादजों लोगोसे जा एनडिबिफ्राबो फैनानै जों खौसे जानानै जोंनि बिभिन्न जाति जनगोष्ठीनि जितु उन्नयननि थाखाय जे आन्दलन खालामनाय 35 बोसोर जे आन्दलन खालामनायमोन, बे आन्दलन खालामनायाव बे जों जे बिभिन्न जोंनि मानसिफ्रा जे जमा जाखागोन खौसे जानानै जों जे गोबिन्द बसुमतारी एबा दुखु केबाथा लिडारफ्रा फैगासिनो दङ, जेनेबा बेखौ जों बुंनो हालिया, उनाव आरो ओंखारबावगोन। बेखायनो दायो बे खमसे खम 20-30 बोसोरा जायफोरा माने रायजोनि थाखाय खामानि मावनानै हाग्रायाव थानायमोन बिथांमोन सलायनो जों गोसो गोरबो एगारनो हासिगौ। बेनिखायनो जायफ्रा दायो आरो नमिनेसन होदों बिथांमोनाबो मान हरमानि गेजेरजों ओंखारनायासो मोजांमोन। गोबिन्दखौ आरो माने उइदाउट कन्टेस्ट बिथांखौ दिनै बर'फ्रा हरनो समायो। आं बेखौनो बुंनानै फोजोबबाय। जोंनि भैरबकुन्द ब्लकनिफ्राय आमजुलि प्राइमारिनि जा दाखालि जोंनि गोबिन्द सारनिसिम जा इलिगेल खोथा बुंदों, बिनि थाखाय आं जोंनि इउपिपिएलनि पार्टिनिफ्राय जों बेखौनो बुंनो सानदों। जिहेतु जेनेबा जोंनि
गबिन्द सारखौहाय गाज्रि भाषायै बुंदों बे निकुन्जन दैमारि होननाया बेहा नामा मोननै दोङो प्रिया मोनसे बे बिनि सायाव आङो बेखौ सोंखारिनानै बुंदों मानो होनोब्ला गावा जि बुंनायनि सिगां गावा सानग्रोनांगौमोन गावनि आखल आखुआ जि जेरै बे गावादि बेसेबां गाज्रि स्वभाबनि मानसि जों बेखौ मिथिजोबो ढेकियाजुलि टि गार्डेनाव MBBS डक्टर होनानै बियो साकरि मावहैदों खिन्थु बेयाव मा खालामदों साकरि मावहैनायाव गुबुन हारिनि सेंग्राफोरजों लेथि फेथि दङ बियो बेखौ आं बुंनायनि नङा गावनि हुवायानो स्वयं बुंनानै होनो हायो मानो होनबोला जोङो दिनै गांसो गोरलैया सोर गावासो गांसो गोरलैनि स्वभाबा दोङो खिन्थु दिनै डिपुटि चिफआ बे मान गोनां डिपुटि चिफखौ बेयो बेबायदि बुंनो समाया मानो होनबोला जेबो रोङा बेहा क्वालिफिकेसनानो गैया मा रोंगौखाय बेयो फुरांल'सो बुंनो रोङो गावाथ' बेखौ एसे साननांगौ आं बेखौ बुंबा सासे मान गोनां डिपुटि चिफ बिटिआरखौ सालायग्रा मानसि बेनि सायाव दि बे बुंनो हानाय बोरै पावार दङ बेहालाय गावानो गाज्रिथार जों बेखौ मिथिथारो बेखौ बुक मोनसे लिरनानै होयोब्ला बे जोबा बिनि माबाया अनेक दङ लखिमपुर सुबुनसोरिथिंबो हमजाहैनाय मुस्लिम सेंग्राफोर दं बेफोरखौ जों मिथियो नबिन बर' होननाय सासे असि दंमोन हरसिंगानि बे नबिन बर' हरसिंगानिया आंनियावनो फन खालामनानै खोन्थाहरदों अब्ला बे मा बायदि बानायखौ बुंनो हाखो गावा बुंनायनि सिगां गावखौ सानग्रो मा धरननि मानसि बेखौ गावानो सिन्था खालामाबाला जानला मानला खोथाखौ बुंनाङा दिनैनिफ्राय बियो बुंनायखौ गारनांगौ जों UPPL पार्टिनिफ्राय जों बेखौनो बुंदों जुदि बेबायदि बेले बेजे बुंनानै बेबायदि पावार बाहायबोला गावजों गाव गाज्रि मोनलायनाय जायो सासे पार्सनेलि एटेक खालामनायखौ जों मोजां मोनाखै पार्टी हिसाबै बुंनायखौ जोङो गाज्रि मोना बेयाव बाथ्रा दान्थेलायनाय भाषाखौ जोङो बयबो बाहायनो हायो नङा होमबा ओंखाय बेसांखिनिखौ बुंनानै आङो दिनै बेसांखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय